खुलुमबाय लोगोफोर, दिनै आङो भिडिअआव फैलायबाय मोनसे जोबोद इम्परटेन्ट सल'। आं दिनै जोंनि बर' आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानावफोरनो बिराद इम्परटेन्ट जोंनि जारिमिन, जोंनि माबायाव थालांनाय सल' खोन्थाहरनो सानदों आङो। भिडिअखौ नोंथांमोनहा मोजाङै जोबजासे गोसो होनानै खोनासंनांगोन, नङाब्ला बुजिनाय नङा नोंथांमोनहा। आं जोंनि बर' हारिनिनो, जोंनि जारिमिनावनो दंखायो बे सल'आ। ओमफ्राय जारिमिनाव माखासे जिनिसा थालांदों आन्दोआव। रियेलि बेयो जोंनि काहानि, बर' हारिनि बे थालांनाय बाथ्राफोरखौनो आङो दिनै फोरमायहरनो सानदों आरो जोंनि हारिनो। दिनै नोंथांमोनहा मिन्थिनो मोनगोन, कनफिउस जानो नाङा। बे बाथ्राया थार होननानै बयबो जोंनि गोदोहाय माबा गुबुन कास्टनि मानसियासो फोरमायलांदों आरो बे बाथ्राखौ। नेपालि हारिनि मानसि, गुबुन कास्टनि, बियो गोदोनाथ' 100 बोसोर 150 बोसोर जोरोना बे नेपालि बोराया। आंनि आफा सेंग्रा समाव बे नेपालि बोराया बे बाथ्राखौ खिन्थादों जाहैदों। बिनिफ्राय जोंना आफाया बे बाथ्राखौ जोंनो खिन्थाबाय थायोमोन आरोखि। दा बियो जोंनि लेखायावबो दंखायो, जोंना सल'आ बियो। बिनिफ्राय माखासे जिनिसा थाखोमालांदों, लेखायाव जोङो फरायनो मोनाखै। बेनो जाहैबाय, दिनै बे काहानियानो जाहैबाय जोंनि जोहोलाव सिखोना राजानि काहानि आरोखि। सिखोना जोहोलावनि काहानिखौथ' जों गासै बर' हारिया मिन्थिखाजोबगौ, नङा होनबा? भुटान राजानि, गंगार राजानि सान्थ्रि गाहायमोन बियो। बिनिफ्राय बेनो गंगार राजाया बिनि सान्थ्रि गाहायनि आखु आखल, जोहोलाव एकदम बोलो गोरा, साहस गोरा, दावहा नांनो गोरों, बिनि आखल आखुखौ मोजां मोननानै गंगार राजाया दानि बे जोंनि भुटान सेर सेर सा एरिया, सानजा सोनाबथो राजा लामानि साहा रायजोखौ सिखोना जोहोलावनो हगारनानै होदों होननानै जोंहा लेखायाव लिरनानै दंखायो, गैया होनबा? दा बेनो जाहैबाय, दा आं बेखौनो, माखासे थालांनाय बाथ्राया जाहैबाय, गंगार राजा, जोंनि बे सिखोना जोहोलावहा बिसि दङमोन, फिसा दङमोन। बेखौथ' जारिमिनाव थालाङाखै, जों फरायनो मोनाखै। दा बिथांहा बिसि फिसा दङमोन जाहैदों। बे नेपालि बोराय खिन्थानाय मथेब्ला आरोखि। दा बिहा बिनि बिसिया गंगार हिनजावमोननो। बाहायनो गंगार राजानि रायजोआव सान्थ्रि गाहाय जानानै बियो गंगार हिनजावखौनो जुलि लादोंमोन जाहैदों। बिनि उनाव बियो उल्थापानि सिखोना जाहार नौनोगोर होननाय जायगायाव संसार जाफैबाय आरोखि। न' बां खालामबाय, बाहायनो गावनि थानाय जायगाखौ थि खालामबाय, आरो बेवहायनो नोगोरखौ लुनानै बे सिखोना जाहार नौनोगोर होननाय नोगोरा दासिमबो दङ, बायखोन्दा। बिनि न' लुनाय, इथा जाबनाय, अन्थाइ जाबनाय, गय बागान, बानलु बागान, बेफोरबायदि फुख्रि जावनानै गालांनाय, बेफोर नेरसोना दासिमबो दङ। बियो बियो नंगौ नंखाय बाथ्रा नङा, सल'निल' बाथ्रा नङा। आङो जेब्ला उन्दै, आङो क्लास 5आव फरायो, बे समाव आंबो माबा दौदिनिफ्रा
मा होनो दौदिनि खेराइ होनो बेखौ बर'फ्रा। बे खेराइ होनाय समाव आंबो बे उन्दै समावनो गिदिरफोरजों थांफालाबायनानै आंबो नुहैदों नौ नोगोरखौ। दैनिफ्राय दै लायग्रा जांख्ला जांख्ला थाखो थाखो अन्थाइजों दानाय ओरै थाखो थाखो माबा दंलायलायो। फुख्रि गोथौ गोथौखौबो नुबोनाय जादों। बानलु बागान गय बिफां बिदिखौ जों नुनाय जायासै, हरावसो थांनाय नालाय। ओमफ्राय दा जायखौ मानि आं दा खोन्थाहरनो सानदों, जायखौ बै नेपालि बोराया फोरमायलांदों, बेनो जाहैबाय मा बिनि हिन्जावा सिखोना जोहोलावनि हिन्जावा गंगार हिन्जावमोन। बियो थाखोमा लांदों जोंनि माबायाव। गोदोनि समाव बेफोरखौ खिन्थानानै होग्रा माबा लिरना गालांग्रा मानसिफोर थायाखैमोन खोमा, बेखायनो थालाङाखै बियो। ओमफ्राय दा बे हा आरो 9 जन फिसाजो दङमोन जाहैदों सिखोना जोहोलावहा। 9 जन फिसाजो। बे 9 जन फिसाजोआ गासिबो राजकुमारि जोबमोन। बिसोरखौ सासेबो हाबा जायाखैमोन, बिसोरो सिख्ला देरजोब्बायमोन। ओमफ्राय बिदिनो गंगार सान्थ्रि गाहाय सेन्सौ खाम्फा मोनहा सिखोना जोहोलावखौ आलायखुंग्रि दैसायाव दानसोमलायनाय बेफोरबायदिया जोङो मिथिखायो नङा होमबा। दा बिथांखौ सिखोना जोहोलावखौ आलायखुंग्रि दैसायाव दानसोमबाय। बिनि उनाव बिनि जिउआ गोमाबाय। बिनि उनावहाय बै सेन्सौ खाम्फा मोनहानो इंराजफ्रा जेन'बा बिसोरनो बिनि रानिखौबो होसो होसो ओरैहाय उल्थापानि सिखोना जाहार रिजार्भनिफ्राय सानजा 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 लावफानि दैजों दहलफानि दै बेफोरजों बियो खारै खारै खारदोंमोन जाहैदों सानजाथिं। बियो बे सिखोना जोहोलावनि रानिया खारबाय। दाना होसो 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 बेखौ रानिखौ बै रुनिखाथा, दानिहाय रुनिखाथा बुङो बेखौ चिरां डिस्ट्रिक्टआव। बे रुनिखाथा होननाय जायगायाव बे रानिखौ दानथारफैदों जाहैदों। बिनि थाखायनो रानिखाथा नाम थादोंनो बियो। बेखौ बे नेपालि बोराया फोरमायना होदों आरोखि जोंनि आफामोननो। बिनि उनावहाय रानियाबो थैबाय। बिनि उनावहाय आरोबाव फिसाजोफोरखौ अयथासार खालामहैबावबाय आरोखि बिसोरो। बिनि उनाव बिसोरखौबो होसो होसो नाना रोखोम अयथासार खालामबाय, बायदि सास्ति होबाय, जिनाहारि खालामनो नागिरबाय। बेफोरबायदि अयथासाराव बिसोरो बे 9 नोगोरनि मिनिङानो जाहैबाय 9 जन फिसाजोनि बेहा बे 9 नोगोराव बामखार लुनानै दोनदोंमोननो सिखोना जोहोलावा। दा बे 9 जन फिसाजोनि 9था बामखारखौ दा 3खौ मानसिफ्रा नुबाय होननानै बुंदों। गिलु बालु रिजार्भ बियो, सौसिनो हाया दासिमबो बिखौ। बिनि थाखायनो बिनि बेफोर जिनिसखौ नुजोबनाय जायाखै दिनैसिमबो मानसिफ्रा, सुबुंफ्रा। बिनि उनाव बिथांनि बै फिसाजोफोर 9 जना जेब्ला भुटान रायजोआवनो गंगार रानिनि बिमा बिफा आरोखि, जायनाखि सिखोना जोहोलावनि बिहाव बिखुनजो, बिसोरखौ बियो बिनि फिसाजोफ्रा बिमा बिफा थैजोबनायनि उनाव बिबै बिबौ होननानै खारै खारै होसोलांदोंमोन जाहैदों बिसोरो। बाहा थागोन बाहा मागोन गावसिनि बिबै बिबौ होननानै हास्थायनानै बिसोरो खारै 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 भुटानाव खारखोफिनदोंमोन जाहैबाय। दा बे खारखोनानै बिसोरो उफाय गैयैनि मानि एखेबारे बिसोरो राहा गैयै जानानै मोनसे गोसोम मानि खालापानि होननाय दङ जाहैदों बेवहाय भुटानाव। बे दैयावनो बे 9 जन फिसाजोआ बारसोम बारसोम थैजोबदों जाहैदों। दा बेनो जाहैबाय बिथां सिखोना जोहोलावनि रानि आरो सिखोना जोहोलावनि फिसाजो 9 जन।
बिसोरनि जारिमिनाव बिसोरो जोंनाव थालाङाखै बेखौ सासे नेपालि बोराया ओरैमोन होननानै खोन्थालांनाय जादों। बेखायनो आं दिनैहाय जोबोर गोनांथार बे जोंनि बर' हारिनि बुरखांनो गोनां बे बाथ्राफोरखौ आं दिनैहाय आइ आफा जोंनि हारि बर'फोरनो आं फोरमायहरनाय जाबाय। नोंथांमोनहा बेखौ शेयार खालाम, भिडिअखौ बयनोबो फोरमायनानै हर, जाहाथे जोङो गासिबो बेफोरखौ बुरखांनानै मोनो। दिनै आङो बेवहायनो दोनथ'बाय भिडिअखौ। खुलुमबाय।